इसोर लिरगिरिया लिरदोंमोन। बब्रुबाखन सरगियारि गोजौनि मोनसेबो नङा। बेखौ जोंहा फरायना सामेलि बसुमतारी बादाय नम्बर 65 बिथांखौ सोंनाय जाबाय थोंजों सोंलु बबे मोनसेया बिथांनिसिम साबायखर थाबाय। नैथि सोंलु नैथि सोंलुआ थांगोन फरायना फोजोंमा सरगियारिनिसिम बादाय नम्बर 55 बिथांनिसिम सोंलुआ जाहैबाय जोंसारबाय आलारि बाथि आफा सिजौ गुदियाव बे बाथौ आरज मेथाइखौ गाहायनि सोर लिरगिरिया लिरदोंमोन? ए चन्द्रकान्त बसुमतारी, बि अकन दैमारी, सि बासुराम बसुमतारी, डि बिनय कुमार बसुमतारी। फोजोंमा सरगियारि बासुराम बसुमतारी। खोमसिजों नुलायाखैमोन। बे लाइट मोनसे होदों होनबालाय मोनसेल' सारायाव थानानै जिरायनानै आराम मोनसे अफ खालामनांगोन बैखौ गेजेरनिखौ बै गेजेरनिखौ बेखौ गेजेरनिखौ बेखौ नाङा बै गेजेर जाबाय आच्छा थामथि सोंलु थोंजों सोंलु फैगोन फरायना जुनालि बर'निसिम बादाय नम्बर 66 बिथांनिसिम सोंलुआ जाबाय खोनासंफै आफा खोनासंफै बाथौ आरज मेथाइया मा आयदानि? बांगा आसारनि हाबा आसार जोनोम आसार मंगलबारनि बबे मोनसेनि? कारेक्ट साबायखर थाबाय बिथांनिसिम। दानिया ब्रैथि सोंलु थांगोन फरायना दिबिया बसुमतारीनिसिम बादाय नम्बर 11 बिथांनिसिम सोंलुआ जाहैबाय गाहायनि बबे दोंसे बाथौ आरज मेथाइया बोर आरो निमाहा बिनाय आयदानि? से गनै बिरबाय अख्रां सायाव, नै बि गोजोन गैया, सि खोमसिनि आलारि नों आफा, डि गिबि लामा दिन्थिगिरि बबे मोनसेया? बेखौ बिथिं होदो बेखौ बिथिं थागोन बिसोरनो होदो गिबि लामा दिन्थिगिरि। कारेक्ट बिथांनिसिम साबायखर थाबाय। नेक्स्ट सोंलुआ फैगोन फरायना प्रेमि बसुमतारी बादाय नम्बर 68 बै माइक्र'फनखौ मोनसे बिथिं होना दोन बिथिं मोनसे थागोन। सोंलु गाहायनि बबे दोंसे बाथौ आरज मेथाइया सिजौ बरायनायाव खननाय आयदानि? खुलुमो नोंसोरखौ जै जाथों गेवलांथों जों सिबिगोन बाथौ धोरोम फैदो फै अनसुलि बिमा माइनाव बबे मोनसेया? सम होनाय दङ ना? खुलुमो नोंसोरखौ इनकारेक्ट साबायखर थाबाय बिथांनिसिम। रायजोफोरा बावगारनो नाङा
Agenda थोंजों सोंलु दानिया भेरिना थरेना भेरिना बर'निसिम पारि नम्बर 138 जेथिंनो नायो बेथिंनो नुयो बाथौ आरज मेथाइखौ सोर लिरगिरिया लिरदोंमोन ए चन्द्रकान्त बसुमतारी बि अखन दैमारी सि उत्तम चन्द्र खैरखातारी डि बिनय कुमार बसुमतारी द' नम्बर बिनय कुमार बसुमतारी गोरोन्थि जादों रायजोफ्रा बुंहरगोन नामा चकलेट रावनांगौ ओंखायनो बुंहराखै जियानो जाथों बेखौ बारबाय बारनाय नम्बर 86 नयन बसुमतारी बिथांनिसिम थोंजों सोंलु हनै बिरबाय अखोरां सायाव बाथौ आरज मेथाइखौ गाहायनि सोर लिरगिरिया लिरदोंमोन अखन दैमारी चन्द्रकान्त बसुमतारी बाबुराम बर' उत्तम चन्द्र खैरखातारी कारेक्ट बिथांनिसिम साबायखर बावबाय जोंहा लिरगिरि बिथाङाबो जोंजों दंखायो गोजोनथाव बाथ्रा दानिया थोंजों सोंलु फैगोन बादाय नम्बर 39 थरेना सना बसुमतारी बिथांनिसिम थोंजों सोंलु दाउ खौवौ जानानै दाउ मैना जानानै बे बाथौ आरज मेथाइखौ गाहायनि सोर लिरगिरिया लिरदोंमोन चन्द्रकान्त बसुमतारी डक्टर मंगल सिंह हाज'वारी उत्तम चन्द्र खैरखातारी अखन दैमारी बि डक्टर मंगल सिंह कारेक्ट बिथांनिसिम साबायखर बावबाय दानिया थोंजों सोंलु फैगोन 107 मुस्रि रामेश्वर स्वर्गियारी बिथांनिसिम सोंलुआ जाहैबाय नंखाय बे संसार नंखाय बे जिउआ बे रुंसारिनि बाथौ आरज मेथाइखौ गाहायनि सोर लिरगिरिया लिरदोंमोन अखन दैमारी बाबुराम बर' बासिराम बसुमतारी सनेश्वर बसुमतारी ऑप्शन डी सनेश्वर बसुमतारी इनकारेक्ट सोरबा बुंहरगोन नामा रायजोफोरनिफ्राय बासिराम बसुमतारी थोंजों सोंलु दानिया फैगोन 118 नामा 118 मुस्रि लहेश्वर कसारी बिथांनिसिम थोंजों सोंलुआ जाहैबाय गिबि लामा दिन्थिगिरि बे बाथौ आरज मेथाइखौ गाहायनि सोर लिरगिरिया लिरदोंमोन भरत चन्द्र बर' गणेश दैमारी बासिराम बसुमतारी काशीनाथ स्वर्गियारी सि मानगोनां बासिराम बसुमतारी कारेक्ट बिथांनिसिम साबायखर थाबाय दा फैगोन थोंजों सोंलु जोब्बाय बे समाव आंनि बिबानाव जोबखाबाय गोजोनथों बे समाव आङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनिफ्राय सेकेन्ड राउन्ड सोंथि सोंनो थाखाय जोंनि मानगोनां लेङाइ आफादगिरि रिटेन बसुमतारी सारखौनो गाव
हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। सोंनाय जागोन लास्टनिफ्राय दहाय जोंहा आगु सोंथि सोंगिरि बिथाङा सेथिनिफ्राय सोंनाय जादोंमोन आङो दायो जोबथा नम्बरनिफ्राय एबा जोबथा फारिनिफ्राय सोंनाय जागोन। दायो 118 बादाय दं मुस्रि दुहेश्वर कसारी फंबायनिसिम थोंजों सोंलु आब्रुनि आबु ओंथिया मा? ए नाम्बाराव दङ अल बाथौ रिलिजियास इउनियन, बिआव दङ अल बर' रिलिजियन इउनियन, सिआव दङ अल बर' राइटार इउनियन, डिआव दङ गोजौनि मोनसेबो नङा। दुहेश्वर कसारी कारेक्ट एन्सार। बिनि उनाव दङ जोंहा बादाय नं 107 मुस्रि रामेश्वर स्वर्गियारि फंबायनिसिमबो डाइरेक्ट कुइसन। फंबायनाव गोलैदों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारिया सोर? दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारिया सोर? से नाम्बाराव दङ बोनथुम नार्जारि, बि नाम्बाराव दङ रजेन बर', सिआव दङ राजेश बसुमतारी, डिआव दङ जगदीप मोसाहारि। ऑप्शन ए बोनथुम नार्जारि। गोरोन्थि जाबाय। जोंहा सिया जागौमोन लाइमोन आफादनि नेहाथारि राजेश बसुमतारी। सिया बेनि उनाव फरायना सना बसुमतारी बादाय नं 39 बिथांनिसिम थोंजों सोंलुआ जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलिया दं। बेयाव दङ ए नाम्बार दं क'क्राझार, बिआव दङ बाराजा बाथौ आश्रम, सिआव दङ गुवाहाटी, डिआव दङ मोनसेबो नङा। सी गुवाहाटी। सी गुवाहाटी ना कारेक्ट एन्सार। दानिया जोंहा मुस्रि नयन बसुमतारी फंबायनिसिम थोंजों सोंलुआ जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गायसनगिरि आफादगिरिया सोर? रजेन बर'। नामखौ बुंनो नाङा फंबाय दसनाथ' नोङो। सिआव दङ धुनुराम बसुमतारी, बिआव दङ रजेन बर', सिआव दङ रमेश स्वर्गियारि, डिआव दङ गोजौनि मोनसेबो नङा। बुंफिननो फंबाया। रमेश स्वर्गियारि। रमेश स्वर्गियारि कारेक्ट एन्सार। दानिया जोंहा दङ फरायना भेरिना बर' बादाय नं 138 बिनानावनिसिम थोंजों सोंलुआ जाहैबाय गोथार बाथौ सानखौ फालिनाय जायो। ए नाम्बाराव दङ मागो दाननि नैथि मंगलबार, बिआव दङ बैसागु दाननि नैथि मंगलबार, सिआव दङ आसार दाननि 11 खालार, डिआव दङ गोजौनि मोनसेबो नङा। ए नाम्बार। एयाव मा दङ? मागो दाननि नैथि मंगलबार कारेक्ट एन्सार। बेनि उनाव जोंहा फरायना प्रेमि बसुमतारी बादाय नं 68 बिथांनावसिम
थोंजों सोंलु सोंलुआ जाहैबाय दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमखौ बबेयाव दाफुंदोंमोन बेखौ दङ आब्रु दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम अल बाथौ रिलिजियास इउनियन खौ बबेयाव दाफुंदोंमोन से नाम्बार दङ गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव बी नाम्बार दङ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सीआव दङ गुवाहाटी बड'लेण्ड गेस्ट हाउसआव डीआव दङ दिल्ली बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सीआव मा दं गुवाहाटी बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जायाखिसै इनकारेक्ट आन्सार जायाखिसै इनकारेक्ट आन्सार रायजोफोरा सोरबा हागोन नामा अडियन्स बेयाव मा दं जोंहा गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउस गोरोन्थि जाबाय बिनानावनिया बिनि उनाव दं जोंहा फरायना दिब्या बसुमतारी बादाय नं 11 बिनानावसिम थोंजों सोंलु दुलाराय बाथौ गौथुमनि दानि आफादगिरिया सोर एआव दङ डक्टर इलादार ब्रह्म बीआव दङ राजेश बसुमतारी सीआव दङ मन्टु मुसाहारि डीआव दङ गणेश दैमारि दायो बुंदो बेयानो जाबाय ना बुंबावगोन जाबाय दे यान जानानै लानोसै बाथौ धोरोमनि फिरफिलायाव थानाय गुफुर गाबनि ओंथिया मा फोरमायो माने एआव फोथायनाय आरो देरहानाय सैथो आरो गोथार गोजोन आरो खौसेथि गोजौनि गासैबो मोनसे बी सैथो आरो गोथार कारेक्ट गोजोन्थों नैथि बादायारि 55 नम्बर बादायनाव थरायना फोजोंमा सरगियारिनिसिम सोंलु फैगोन हरखाब मोसौखौ बुनायाव एबा गलि न'आव खानानै दोननायाव एबा दोनदालजों थैयोब्ला माने खाना दोननाय समावनो मोसौआ थैयोब्ला बेयाव मा बादाव गोग्लैयो ए दाउखिबाद बी खावालिबाद सी अगरबाद डी फंफ्लबाद बबे मोनसेयाव दाउखिबाद इनकारेक्ट एन्सार रायजोफोरनिफ्राय बुंहरगोन नामा अननानै कारेक्ट खावालिबाद गोग्लैयो चक्लेट थानायबा मोनजागौमोन बिथाङा चक्लेट लाबोनो रोङासै दानिया बादाय नं 66 फरायना सोनालि बर' बिथांनिसिम थोंजों सोंलु फैदों गोथै बाननाय बैसां बानायनायाव थरबेसे औवा बाहायनाय जायो ए थबा बी थरसे सी थनै गोजौनि मोनसेबो नङा बबे मोनसेया बबे मोनसेया थनै इनकारेक्ट एन्सार सोरबा बुंहरगोन थरसे जानांगौमोन साबायखर थाबाय जायखिजाया बिथांनिसिम दानिया थोंजों सोंलु फैदों बादाय नं 11 फरायना दिब्या बसुमतारी बिथांनिसिम सोंलु फैदों बारखौ मोन्थोरनि रावै मा बुङो बारखौ मोन्थोरनि रावै मा बुङो ए खैला बी आग्राम सी राजकुमरी डी बारमोदाय डी इनकारेक्ट एन्सार रायजोफोर बुंहरगोन नामा ए खैला बारखौ मोन्थोरनि रावै खैला बुंनाय जायो दानिया जायखिजाया साबायखर बावबाय बिथांनिसिम दानिया फैदो थरायना प्रेमि बसुमतारी
नङा होमबा बादायनायाव 68 बिथांनिसिम सोंलु फैदों मंगलबारा मा माइनि जोनोम सान मंगलबारा मा माइनि जोनोम सान आसु माइ सालि माइ जोसा माइ गोजौनि मोनसेबो नङा मोनसे कारेक्ट एन्सार बादाय नम्बर 138 बिथांनिसिम सोंलु फैदों बैसुमुथिनि आलियाव सा खोलायै गोलाव खाथि हेबनायखौ मा बुङो A. Silimala B. Gambari Kutai C. Kangba D. Mayaze बिथांनिसिम सोंलु फैदों बर'नि फोरबोआव गय खावनानै गान खनलांनाय आइजेंखौ मा बुङो जोबोद गोरलै बादायगिरि बिथांनिसिम दहायबो रेजिडेन्सारा खावलायदों आं बेखौ फोरमायजोबाबो माने बुंथ'नो फिननायखौ दानिया फैदों सनाम बसुमतारी बादाय नम्बर 39 बिथाङा दहायनि मोननै हेल्सियाफोरनि गेजेरजों गाहायै सोरखौ अनसायनानै आरज खालामनाय जायो ए बिमाखौ बि बिफाखौ सि गथ'खौ डि इसोरखौ Sorena, Sona. Next in them. Correct answer. Second number is number. Dania Peter. Raviso Sorgeri. C. Matu Bausalia. Born on a Corny, Sandara Payer, Sasana, Payer, Sandra Payer, Sluggies of Payer. Peter, Bausalia, born on a Corny, Sandara Payer, Sandra Payer, Sluggies of Payer. Sunbi, correct answer. Jadi apa dia? Jadi nama? Betul berdiri, Kohesul Pasari. Pada yang segitu tidak. Kita ni sebelum ini, orang rasmi India, A. Angiri, B. Tegiri, C. Sergiri, D. Sebenarnya. Dua itu Pasari. Right answer, more nama. Mana? D. अच्छा खामथि राम थांबाय दानिया जोबथा राम बैसागुखौ मोनबेसे बाहागोआव राननाय जायो रंजालि बैसागुखौ मोनबेसे बाहागोआव राननाय जायो ऑप्शन ए मोनथाम ऑप्शन बी मोननै ऑप्शन सी मोनबा ऑप्शन डी गोजौनि मोनसेबो नङा नायनो होनो थाखाय खावलायबाय
गोरोन्थि जादों रायजो राजानिफ्राय माबे जागोन मोननै बाहागोआव सासे मोसौनि सासे मानसिनि बेनि उनाव थोंजों सोंथि फरायना होदोंबा सरगियारिनिसिम बादायदों 55 सोंथिया जाबाय बर'नि माहारियारि मोसानाया मा बर'नि माहारियारि मोसानाया मा ऑप्शन ए थावख्रि लुनाय मोसानाय बी बागुरुम्बा मोसानाय सी दावस्रि देलों मोसानाय डी रोनसोन्द्रि मोसानाय बी बागुरुम्बा मोसानाय करेक्ट एन्सार बिनि उनाव दङ जोंहा फरायना जुनालि बर' बादायदों 66 सोंथिया जाबाय सिफुं सुनायाव बाहायनाय गेजेरनि आसिखौ मा मुङै मिथियो सिफुं सुनायाव बाहायनाय गेजेरनि आसिखौ मा मुङै मिथियो ए सयथि बी अनाथि सी मैनाथि डी सनाथि जुनालि बर' Onati option B correct answer बिनि उनाव जोंहा दिबिया बसुमतारी बिथांनिसिम बादायदों 11 एमाव बोराय एमाव बुरैया मा दिहुनदोंमोन ऑप्शन ए दामजु बी मुलि सी सोलोंथाइ डी गोजौनि मोनसेबो गासैबो गोजौनि गासैबो ऑप्शन सी मा लिरनाय दङ सोलोंथाइ गोरोन्थि जादों रायजो राजायाव बुंहरदो मुलि एमाव बोराय एमाव बुरैया मुलि दिहुनदोंमोन बिनि उनाव फरायना प्रेमि बसुमतारी बादायदों 68 बिथांनिसिम सोंथि न'मा न'नि खथाया मोनबेसे थायो न'मा न' इसिं न' नङा बेयाव मोनबेसे खथा थायो होननासोदो ए मोनबा बी मोनथाम सी मोननै डी गोजौनि मोनसेबो नङा ऑप्शन माखौ बुंदों सी मोननै गोरोन्थि मोनथाम डी मोनथाम बाहागो थायो बिनि उनाव हेरिना ना एबार हेरिनानिसिम सोंथि बाथौ धोरोमनि नेरसोना माजों माने जोङो सिनाय जायो जोंनियाव मा नेरसोन दङ जायखौ नुयोब्ला जोङो सिनाय जायो बाथौ धोरोमनि नेरसोना खांख्ला फाख्रि सिजौ बाथौ मुनि माने जोंहा मोनसे खावलायनाय दंखायोमोन नङा होमबा जे माने सोंनायखौ मोजाङै खनसे खोनासंग्रोनांगौ बिनि उनाव एन्सारखौ होनांगौ आरो दा बेयो जिहेतु मोनसे जोबथा दिगफोर सोलिगासिनो दङ सोंनाय
हेबनायनि माखासे रुल रेगुलेसन थायो दा आंनि बायदिब्ला माने बेखौ मा खालामनांगौ केन्सेल खालामनांगौ बेबायदि थायो आरो आं सासे सोलोंगिरि हिसाबै बेखौ आं माने बिथांनि मार्कआ 0 जानांगौ आरो एक्सुएल आङो माने बेबायदि माबानि नियमा बेबायदि रेगुलेसना बेबायदि दा दहायबो खननै बेबायदि जादों जोंहा सोंथि सोंगिरि बिथांमोना बे बाथ्राखौ खावलायखादों नङा होमबा बेनिखायनो आङो बिथांनि बेखौ केन्सेल खालामनो थाखाय खावलायदों दा बेनि उनाव जोंहा नयन बसुमतारिनिसिम सोंथि नयन बसुमतारिनिसिम बैसुमुथिनि आलियाव जराबेसे खांख्ला थुनाय जायो ऑप्शन ए 0 जरा ऑप्शन बी 5 जरा ऑप्शन सी 18 जरा ऑप्शन डी गोजौनि मोनसेबो नङा दा फिनखौ होनो थाखाय खावलायदों कारेक्ट एन्सार बिथांनि थाखाय आखाइ खबनो थाखाय बेनि उनाव जोंहा दङ फरायना सना बसुमतारि बादायनायाव 39 बिथांनि सोंथिया जाबाय बाथौ मेरनि गोजौआव इंराजि हांखो बि महरनि दामनायखौ मा बुङो न'खराव दुमनाय बाथौ जि मेहेर बे मेहेरनि इंराजि हांखो बि महरनि दामनायखौ मा होननानै बुङो ए फेरेंगा लानजाय बि मायाजे सि सिलिमाला डि गोजौनि मोनसेबो नङा फिनगोन थाखाय खावलाय ए फेरेंगा लानजाय कारेक्ट एन्सार बेनि उनाव जोंहा दङ रामेश्वर स्वर्गियारि बादायनायाव 107 बे मेहेरनिनो बाथ्रा बेयावहाय सोंथियाव दङ जोंहा मेहेराव दाउथु बिखा थायो नङा होमबा बे दाउथु बिखाखौ जराबेसे खुन्थियाजों हेबनाय जायो बे दाउथु बिखाखौ जराबेसे खुन्थियाजों हेबनाय जायो ए 9 जरा बी 5 जरा सी 3 जरा डी 7 जरा इनकम थाखाय खावलायदों ऑप्शन सी 3 जरा करेक्ट आंसर आखाइ खबदो दा जोबथायाव लास्ट नैबे दिंखननि फोर्थ राउन्डनि बियो लास्ट कुइसन बिथां दहेश्वर कसारी बादायनायाव 118निसिम बे सोंथियानो जाबाय सिजौनि सुखौ गाहायनि बबेजों रुजुनाय जायो रैखागिरिनि नेरसोन महरै बी गोहोनि नेरसोन महरै सी जो जोलानि नेरसोन महरै डी गोजौनि मोनसेबो नङा गोरोन्थि फिननाया रायजो राजाखौ फोरमायनो थाखाय सिजौनि सुखौ जो जोलानि नेरसोन महरै नेरसोनजों रुजुनाय जायो जोबथा राउन्ड दिंखन बियो बेवहाय जोब्बाय बाहागो लागिरि बयनिसिमबो आङो हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावनायजों लोगोसे रायजो राजा बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरो